फोरोंगिरि सान फालिदों चिरांनि खुंग्रिं गोजौ फरायसालियाव। बे हाबाफारियावनो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिलीप बसुमतारियाबो बाहागो लानानै फरायसाफोरनो थुलुंगाखांनाय माखासे बाथ्रा सावरायो। फोरोंगिरि सान फालिनायाव चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिलीप बसुमतारिया खौरांगिरिनो फोरमायोदि सुबुं समाज दानायनि गुबै दायित्वखौ फोरोंगिरि समाजा लाबोबाय थानाय जादों। बिथांमोननि नाजानाय, बिथांमोननि बाउसोमनाय, बिथांमोननि मेंनो रोङै खामानि मावनायनि गेजेरजों दिनै सुबुं समाजनि गेजेराव बोसोरे रोजा रोजा फरायसाफ्रा मेगन नुदों होननानै गुवारै फोरमायो। सान हिसाबै फालिनाय जायो आरो बे साना स्पेशेलि डक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण जाय व्यक्तिया भारतनि गिबिसिन नैथि आफादगिरि जालांदों। बे बिथांनि सानस्रि आदर्श, बिथांनि बिहोमा बेखौ बुहुमाव सुबुं समाजनि गेजेराव बा फरायसाफोरनि गेजेराव गोख्रोङै आरो गुवारै गायसननानै दोननायनि नोजोर आरो थांखिजों दिनै फरायसाफोरा बा सुबुं माहारिया फोरोंगिरि सान महरै 5 सेप्तेम्बरखौ फालिबोबाय थानाय जादों। बेबायदिनो बे बोसोराव खुंग्रिं गोजौ फरायसालिया फरायसाफोरनि जि मोनसे इउनियन बडि बिथांमोननि बानजायनायजों दिनै बे फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ मान बावनाय आरो सिबिनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सानखौ गाजा गोमजायै फालिदों। बेवहाय गासैबो फरायसाफोर ज' जादों, गारजेन बिमा बिफा ज' जादों, ओनसोलनि समाज सिबियारि इन्टेलेक्सुयेल बयबो ज' जादों आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्लानिफ्राय जोंखौ हांख्रायनाय लेखा जोङो हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो अर्गेनाइजार बिथांमोननिसिम दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय आरो दिनैनि बे गोथार साननि जि हाबाफारि बाहागो लानायजों लोगोसे जों बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे मेसेज बा उइस जोङो बार्ता खालामनो लुबैदों जे सुबुं समाज दानायनि जि गुबै दायित्व, बेनि जि गुबै रल दिनैहाय फोरोंगिरि समाजा लाबोबाय थानाय जादों। बिथांमोननि नाजानाय, बिथांमोननि बाउसोमनाय, बिथांमोननि मेंनो रोङै खामानि मावनायनि गेजेरजों दिनै सुबुं समाजनि गेजेराव बोसोरे रोजा रोजा बा लाख लाख फरायसाफोरा मेगन नुदों, रोङैखौ रोंदों, गुनि गियानि जादों, समाजनि फारसे, न'खरनि फारसे, गावनि बेक्तिगत जिबननि फारसे, हारि आरो हादरनि फारसे दिनै खामानि मावनो हानाय गुन जि मोनसे बेखौ मोननो हादों। दा बेनिखायनो दिनै बे फोरोंगिरि साननि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों गोसो गोथारै जोंनि सिबिनाय, खुलुमनाय आरो खर' गंग्लायनायखौ साफ्रोमबो फोरोंगिरि बिथांमोननो जों बावहरदों। फोरोंगिरिया गुदि फरायसालिनि जानो हागौ, कलेजनि जानो हागौ, स्कुलनि जानो हागौ, इउनिभारसिटि जानो हागौ, प्राइभेट स्कुलनि जानो हागौ, भेन्सार स्कुलनि जानो हागौ बा गभर्नमेन्ट स्कुलनि जानो हागौ। दा बिथांमोननि रला रावनियाबो खम बेसे नङा। फोरोंगिरिनि जि रल, सुबुं समाज दानायनि जि रल, हारि हादरखौ गोजौआव लांनायनि जि रल, बे गुबै रलखौ बिथांमोना लानानै समाजखौ, हादरखौ दैदेनबोदों। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे गोथार सानजों लोगोसे साफ्रोमबो फोरोंगिरिनिसिम जों सिबिनाय, खुलुमनाय आरो मान बावनायखौ जों बावहरदों। गोबां फरायसालि आरो फोरोंगिरिफोरना गोबां जेंना दङ, बेखौ सुस्रांनो नोंथांमोनाबो खामानि मावगासिनो। सरकारनिसिम मा खावलायनो गोसो जागोन दिनैनि दिनाव? दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसा आफाद महरै गुबैयै फरायसालि, फोरोंगिरि आरो फरायसा बे जि मोनसे थासारि सोलिबाय थादों, सोलोंथाइनि जि मोनसे थासारि सोलिबाय थादों, बेखौ लानानै गोलाव समनिफ्राय दिनैसिम जोङो नारा नाथा जुजिबोबाय थादों आरो फैबाय थानाय समावबो बे हाबाफारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि आखायाव थागोन। दा जोङो नुदों गोबां जोंहा फरायसालिफ्रा दिनैसिमबो भेन्सार जानानै दं। गोबां फरायसालिफ्राव नांगौ रोखोमनि फोरोंगिरि गैया, बिजाबखौ नांगौ समाव सरकारि भाबै मोजां मोनाखै। दा बेफोरबायदि समयसाफ्रा दिनै मिडियामनि जेंना, बायदिसिना जेंना बेफोरखौ जों नुबाय थादों। दा बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर एकर्ड, जिहेतु 2020-27 जानुवारि जानानै थांबाय, एकर्डआवबो सोलोंथाइनि जि मोनसे मावफुंनांगौ माखासे दफा दङ, बे दफाखौ बिथा खालामनानै आथिखालनि जि मोनसे सोलोंथाइनि थासारि बा जेंना,
बेखौ सुस्रांनायनि थाखाय जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार आरो आसामनि सोलोंथाइ बिफाननि मिनिस्टार, जोंनि लकेल गभर्नमेन्ट, जोंनि बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोनजों जथायै सावरायबाय थानाय जादों आरो जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय आखायाव लादों। सरकाराबो दुलाराय बर' फरायसा आफादनि बायदिसिना जि सोलोंथाइनि फरायसाफोरनि सार्थआव गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ होनांगौ सार्थआव एबसुनि खावलायनाय बायदियै दिनै मावफुंनायनि जि कमिटमेन्ट, जि खोथा बे सोलिबाय थादों आरो फैबाय थानाय समाव थाबैनो जोङो माखासे फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जि मोनसे खाबु बियो फैगासिनो दं। फोरोंगिरि थिसननायनि खाबु बियो फैगासिनो दं आरो गोदान गोदान फरायसालि गोदान मोनसे सिन्थाधाराजों गायसननायनि बे हाबाफारिया फैगासिनो दं आरो बियो थाबैनो जागोन, मोगथाङाव महर मोनगोन। बे बाथ्राखौ दिनै नोंथांमोननि गेजेरजों समाजाव फोसावनाय जाबाय।